Hello sonaफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय नैखौबो आरो मादैया देलायदों खर' लोबनायखाय देलायनाय नुदों जेबो देलायाखै लिपस्टिक एसे फुनदों ओमफ्राय सना गानदोंहाय आंहा नै सना ओरै आलायग्राखौ गानलायलायदों दिनै ओंखाम गोरलैनि एसे देलायदों जोंहा बिमा लोखि थिखोगोन नालाय ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजानोसैलाय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै माने लाइभआव मोनसे माबा बायदि सिन्न बायदि गालांनो थ' सोनाफोर नायलांदो बिदिब्ला दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम जोंना नै बाथौ दुमनाया कमप्लिट जाबाय ओंखाम गोरलैनि बाथौआ दाउथु बिखाल' बाखिसै नैबे टेवोल खानांसिगौ बेल'सै नै जोंहा बेरे फुंजा दिनै सानडे बाजार खालामहैनो नागिरदों बोराय बुरै नै BMWआ जोंहा बाजार खालामहैनो नागिरलायबाय बाजाराव ओंखाम गोरलैनि बाजार खालामनो हायो लोगोफोर बबेनि थारुनालाय दे आधा केजि हरदो मादै जोंहा आइमोनहा आबौमोनहा आनैमोनहा फुजा होनो फैबायानो नै जोंना ओंखाम गोरलै जाग्रा नालाय दलर खन्थाया दुस्थ'थार खाथियाव दोनजाला लाजियाबो दुस्थ'खारिया जोंना लाफाया जि मोजांखा नायलाय बिजावजालि लाबोदों जोंना नै बे बिथांजो आंनि बिजावजालि बायद' लाबोदों मालाय नैबे सुन्दरिया औ सासेयाबो होनो रोंखागौ नायलाय जि साइज नायलाय लाफाया आयौ सोरना बिदि जाखो फाजा नायलाय गेरेमबायाल' जाबाय दाबो आयु जि बुरजाखाना राव फाग्लाया बिदि जायालै लाफा नायलाय फक्सि मोनजोबदों आंहा दहायनिफ्राय लाफा लाबोनो होननाय लोगो लोगो लाफाखौसो जि गोसोखांगासिनो ओमफ्राय लाफा दरंग्रायाबो नै नै जोंहा लारि फुजाया रेडि जाजोब्बाय बिराद मोजां जाखाबाय नै आंना ओंखाम गोरलैनि लारि फुजाया गय फाथालिया आइ आफा आबै आबौ सोरहा बिदि होयो नायद' नै आंनिया फुजाया बिदि ओंखाम गोरलैनिया अन सारजोबो जोसानि अन सारबाय ओमफ्राय थालिर हाथा होबाय लारि सारि फारि जा समायदोंना ओंखाम गोरलैखौ आं बेखायनो मोना ओंखाम गोरलैखौ आं बिलिफाङावसो मोजां मोनो लारि फारि मोनाबिलियाव ओंखाम गोरलैखौ बिदि लारि बावबा जा समायो लोगोफोर बेखायनो आङो बिलिफां हरावसो जायो ओंखाम गोरलैखौ फुजा होयो बिराद समायबाय नै गय फाथै लारि होबाय ओरै जोंना नय फाथालिया नै बिसोरो जरा 9था जेवारियाबो 9था जोंनि नियम आरो बेयो बेखायनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होबाय आरो जोंना बर'फोरना बेनो जोंना बर' बिबार नालाय ओमफ्राय बै बाथौआबो बिबार सुद' आब' दे सौदाव सौसि गादाव गासै बुथुम खालामनो मोननाय नङा खोनासं आइयाबो दङ आइ मानोबो गोसोम बिलो गोजा बिलो गुफुर बिलो सोमसो बिलो जारे बिलो खर' बिलो खन्थ' बिलो सख्र' बिलो सख्र'जों फिनानै लांजोब जरा फाथै जरा गय खिलि होदों नोंसोरनो गाइखेर गुवालि होदों आबै आबौ
가시는 그머그탕그머그자 능신이 서시서마이 아야 반죽이 싫은데 부여관시 부여관탑 부여관 가여이 한줄코라이나네 나는 항사이 아버들 공각마 사슬 네, 아예 못돼. 악신이야 나니 못나게 친하게 부자. 원시라 판치라면 못하는 거 사소 치버동아 네, 뭐래? 네 진짜 네, 진수이죠 하랑한 건데. 네, 아이디 마대 하랑데. 대여판시 어라우판시 네, 비마대. 허벌 어디 아이 어디 하일라 머샤나네 어거람바 머샤나네 흘랑 타르난근 의야이 흘랑 타르난근 정나 샤피래 샤라우는 로리 Malai umaran pulai obai. Itu horolai. Umaran pulai dengan macam sungke. Ol, alu, bhaja. Kena. Tharun jeng na jeng aman jen bai hai nan tiklai. Korea size na kawale. Tasty ne bahiraw gudung sungjebdeng नै. Na bathajeng tharun jeng. Lakai ne kansi nama jeng. 그것도 돼. 제가 로비야 람들이 잡히대. 아니 나 따와 친구네 그 디텔라니. 쓰라 자 바이도. 원래 감치. मैथाजों ना गोरानजों लाखायबाय लाखाय जोंहा थिंगांखंखर' थिखा क'क्राझार एवबाय गुरै जानायनि नै एवग्राया मालाय कुकाराव होबाय गुरै जानायनि कुकाराव होबाय मोजां जाबाय बियो गोथाव जाबाय साखिबाय बियो मोदोम अनलाजों मोदोम जानायानो जानाय ना लबिया नोंनि आइथारलाय नामा दिनै लबियानि आइब्रा लबियाया हाजोआव मोनजागोनखाय ओंखाम गोरलै सोरहाबा ओंखाम गोरलै जायोबा आंखौ लेंहर आं संहैयोनो मा एवबाय सारिया जायगा जाया नालाय गदाबा जायगा जाया नालाय नै अमा गोरान मोनबाय बे मोनसे ओमफ्राय जायगा थोआखै नै बेहायबो एसे दोनदों आद्राखौ अमा गोरान आरो बे बुंनायखाय नै बेबो र' मोनथाम जायगा थोआना ए बरिया ओमफ्राय नाया फ्राय ना ना फ्राय बे बुरि एसे एवदों ओमफ्राय माखासेखौ बैयाव थारुनाव होबाय नै बिसोरो मा फाव खालामनो नागिरदों गाज्रि फाव खालामनो नागिरदों नैबे आनै आंनि आफानि बिनानाव नैबे आंनि बिजावजालि नैबे आइ बिमा श्रीमती आसि सननि बिमा गुरु जोंना महर मुस्रि ओमफ्राय नैबे फंबाय जोंहा फंबाय फैदों बिसोरखौ लानानै दोनबोदों बिसोरखौ ओमफ्राय नैबे इना हाय होनदों इना आंनि साबसक्राइबार भिउवार्स दे हाय होनद हाय नायबावा आंनि भिउवार्स बिराद नायोनो बियो आंनि भिडिअ देलाय जालाय दे एसे बुरजा सोनानै जालाय लाजिबावो आं बादि जानो हायो नामा दे देखायलाय जायाखै गावना दे इना जालाय आबै जादो बरिया दे आनै दे नै ओंखाम जाबाय जोंहा बियानि फिसानाव गोथावनो दे ओंखामा जादो दे जोंना आबौ गायदोआ जि बारुआ दे देलाय एसे सोबावलाय आब' सोजोब जाव जालिनि सोलोंजोब्बाय दे जोंना बिमायाबो होथारबाय दे जादो सनाफोर गावदांफोर लोखिफोर बयबो जों नेगासिनो नै लबिजाया ओमफ्राय जि लुगैबायनो बिसिनि जानायखौ नुनानै आयु नै आंनि जा लुगैलायलांबाय नै लुगैजोब्बायनो नायनो नोंसोर जाखांबासो जाय मोनजासिगोन खोनाबाय
गोजा होथारगोन मैथाया गोथाव जादों खोनाबो गोथाव जादों अनला दाउ थारुन ना दाउ एवनाय अमा एवनाय अमा गोरान आइला मा होनसै नै दख'ना गांसे गोबा होबाय आं नोंसोर सुनो हाया नालाय फिसासाखौ होबाय आङो आयै नै एबार आंहा बिमानै गुरुनो होनोसै ओमफ्राय दख'नाखौ आं नोंखौ फैगोन होनना मिथिया बे दंखायो नालाय आं नोंनो बेखौनो हरबाय आरो हामो हामा नोंसो जोंहा माबा गैयाबाबो फिसानि दे बोर होनांगोन दे आदै जा आब'नो मालाय बे आब'आ बिराद खस्थ' मावफैफायो बिसोरजों खस्थ' हेफाजाब होफैयो ओमफ्राय बे आब'नो होनोसै दे आब'आ खोमखिनाम आया मालाय उदुलायनो सुवासो आखियानो दे जाद' दे लबिया ओंखाम जाबायनो दे थारुन फिथर ओंखाम संनो लेंहरबाय ओंखाम संफैबावा फाग्लिया जानायावसो सेब जाफैलायबाय मा होनबावगोन दे आंना लोगो लबियाल' मोजांथार ओमफ्राय नैबे खनिखाया मोजां नङाहाय खनिखाखौ मावनो लिंहरदोंमोन आं फैयाखै जानल' फैयो लबियाल' मावना होदों ओमफ्राय आंना लोगो हिरुआ ओरैबादि सना बाना लाफा लुफा बानलु थानलु सायनानै गालांजोबदों अन्थाव बाथावनो मोजां नै नैबे खारै होफैदों जोंना बायद'आ खारै नै आङो फन हरनाय लोगो लोगो दसे थाना खारै होफैबाय बाल थरसे आरो खारैसो होबाय खामानि मावनां जानो गिना सानजौआव खारै होफैबावबाय खामानियानो सोलाबा जालाय फैबावबाय नोगोर फाग्लिया ओमफ्राय खारै होनानै थांबाय थांनो नागिरबाय जाखांबाय